जामायजो जि जाय गासिबो मोजांनि थाखाय जायो बेखायनो नोंसोरबो जेबो टेनसन लानांला आंनि जावैसोखौ आं ओरैबायदि अनखागोन आंनि फिसालाखौ आंनिफ्राय बांसिन रावबो अननो हाया दा गोरोन्थि जादों अकेदे थिग दं नाथाय बेफोरबायदि खालामनाया नोंथांमोनना जबरदस्ति सोरनिबा गोसोखौ बेबायदि नोंसोर लानो हाया दाथ' मा जाबावनो जामायजो फैदो जों आरामसे गाजा गोमजा रंजा बाजानोसै फिसालानि आरो आंनि फिसाजोनि हाबायाव आरो नोंसोरनिफ्रायबो जोंनो जेबोखौनो नांखाया जावैसोखौ मोनबाय बास बांद्राय दुगि दिन्थिनायाबो थिग नङा अभार स्मार्टबो जानो नाङा दाबो हाबाया जाथ'वाखै जेब्ला जागोन अब्ला बुं जे नोंनि जावैसो होननानै दा नङा बेखौलाय मा दंबावो दाथ' बे जाखाबायानो होननानै लादो जानाय आरो जागोन मोननैयावबो फाराग दङ नों हाजारखि दम दिन्थि जेखि दिन्थि आं नोंखौ गिनायावथ' गैयामोन नाथाय माखासे खोथा दं जायनि थाखाय आं दिनै सिरि थानांगौ जादों नङाबा नोंबो मिथिया सोर आं जुरिसो आङो आयौ जोंनि जरियाबो जमायसोगोन जामायजो नोंबो जोंनि टिमाव फैब्ला बरिया जाखागोन जुरिया जानला मानला रावनिबो टिमाव फैया आं आंनि मर्जि हिसाबैसो सोलियो मिथिबायना एक सेकेन्डबो बेयाव गसंनो हानाय नङामोन जुदि आं रागा जोंनांगौ ना आरोथ' आंनि फिसालानि जेबो गोरोन्थि जुदि गैयामोन नोंनाव दा हां होननायानो थानाय नङामोन ओहो जामायजो खुसिनि समाव मानो बेफोरबायदि बाथ्रा मानो बिदि राव आंनि फिसाजो सनाया नोंसाला सानसोरांखौ मोजां मोनो दा नोंसाला सानसोराङाबो आंनि फिसाजो सनाखौ मोजां मोनो अब्ला बेवहाय जों बिमा बिफायालाय मानो हेंथा माथो आंनि फिसालाया बुंखाबायानो बे हाबाजों बियो खुसि गैया होननानै खुसि गैया होनबालाय मा जाबावनो जामायजो बेफोरबायदि बाथ्राखौ दोनथ'दो पण्डितजियाबो दसे उनाव फैसिगोन आं नोंसोरजों मोजां बेबहारसो खालामदों दायो माने आंनि फिसाजोनि हाबा दङ एसे मोजांथ' जानो नांगोन गोसोखांथि थानायनि नङा होमबा नाथाय जुदि आंबो रागा जोंनांगौ बेहाय नोंसोरनि गासैनिबो लाससो जागोन आरो जुरिया बेफोरखौ गिग्रा नङा नों बिमा जानानै एसे बुजायनांगौसोमोन फिसाजोखौ जे बिदि दा खालामसै आइ जिउआव आग बारिदो एसे बुजिदो दा सानसोराङा बेखौ मोजांखौनो मोनला नों मा नोंनि फिसाजोनि जिउखौ मोजां खालामनो सानदों ना हाखरावसो लांनो सानदों हो मा मोजां मा गाज्रि बेखौ आं दं साननो थाखै दा नोंसालाया गोरोन्थि मावदों अब्लाथ' साजाबो मोननांगोन आंनि आबासानि जेबो गोरोन्थि गैया नोंसाजोआसो बेफोरबायदि खालामदों आच्छा दे आं बांद्राय रायलायबाय थाथ'ला आरो जुदि सोरबा बेनिफ्राय थांनो नागिरो मोनथ'नाय नङा थांनो जामायजो एसे मोजां मिनि ड्रेसफ्रा सोलायदो हो आरामनो देलायदो स्रायैनो आरो फिसाजोनि हाबायाव एसे माने इन्जय खालामदो फिसालानि हाबायाव अके ओरैबायदि मानसिनि न'खरावसो फैबायलै नङाबा दा जुरिनि गोसोआबो गोनो गोथो बिराद गोनो गोथो मा खालामबा मोजां मा खालामबा गाज्रि साननायानो फैला मोजांखौनो जाहोनबो दं नालाय साननो गोनांबो जाबाय आङो जुरिलै मा सानमारखो मा नोंबो बे सान आबानि हाबाखौ जाहोमारसै बे सनाजों आयु बिसिनि खानदानखौ नुवाखै नों माबायदि नुदों इमि नाथाय सिरि थाथ'नांगौ गोनां जादों आं मा होनना बुंबावनो नाथाय मानो दाथ' माबोरै खिन्थाजोबनो समानो मिलायासै माने जाथायाबो ओरैबायदिना आं मा जायो र' दसे नायबावनि आरे जोंनाव समबोथ' गैलाना बिसोर हनै एफा जबरदस्ति माबाबाय आंना फिसालायालाय बहाथो ओमफ्राय माना खालामदों नै मन्दपावनो जिरायनो राजि जाबावबाय गथ'आ गावनो राजि जाबाय होमबा बेनोथ' जों बुजाया नङा गोबां बुजायबाय र'ला इमि दा दसे उनाव रायलायनोसै दसे सिरि जिरायनानै थाथ'नोसै आं र' साननि आंबो जानो लोंनो जेबोखौनो सुख मोनथाराखैना दा माबा मोनसे टेनसन साननानै दंगासिनो आं आरे नोंनि फिसालानि हाबा जबरदस्ति होनो नागिरदों नों मानोथो सिरि थाखोब्रा जुरि नोंथ' बिदि नङामोन ना माबा टेनसन जालायखो बिहा फिसालानि हाबानिफ्राय बेफोरबायदि जबरदस्तिनिफ्राय मा देरसिन टेनसन दङ माबोरै जाबावनांगौ जाखो मेहे नों माबाफोर सानदोंना सानाखै थुदो पुलिसनो खबर हैनोसै बाराबा बेबायदि न'आव ओरैनो थाबाय थाना बोरै जानांगौ दे जोङो माथो जाखो ओमफ्रायलाय माथो जाखो माने जोंनि फुरा फेमिलियानो दंहैजोबो सनामोननाव होमबा नों एसेबो सानासै बेबा माबोरै मा जाहैगोन हजोंहाय मानो साना जानोब्रा आंलाय मेहेरा सोरबा सानालासे थागोन अब्ला माथो जेबो बुंदिया थुदो जोंबो थांसै होमबालाय थांनायाथ' थांगोन र' नाथाय दा जेबो गिनांगौ गैयालै मानो गिनांगौ हजोंहाय मालाय गरमा गरिमि जासिगोन बियो आयु बिदि होनना जायो नामा हो बिबा मा जागोन मा मागोन गिलायलाङो आंहा
기나리 마 기난고 기나가. ओमफ्राय नों मानो एथ' बिन्दास दङ होमबा? आङो ओजोंलाय आसोल-आसोलानो दंहैखायोबा होमबा माथो। बिदि होनना बोरै जानोब्रा मेहेर हो जोंबो थांनो नांगोन ना। ओरैनो दानि जुग जेबो बिसास गैया मा जायो मा मायो दसेनो नुदोंना? नुदों? ओहो मोनथिगौब्रा आङो मानो मोनथिया जानो मेहेरा। दाथ' थुनथुलियाबो थांखाबायानोबा ओजोंथ' मा जायो मा मायो बे आंनि दाय नंला आरोना। जेन थेन हाबाया लाखिबानो जाबायना। आमफ्राय मा गेरेन्टि दङ मेहेर जे बे हाबाया लाखिथारगोन होननानै? नै मानो गैया जानो दङब्रा मानो गैया जानो गेरेन्टि दं आंहा। आंथ' जाबायदि एसेबाबो अर लागायना होबायना संख्रि सारना होबोबाय आं थुनथुलिखौबो। बिसोर बुङा नालाय मोजां मोनबा मोनो डाइरेक्ट बुंना लानांगौ गोसो सिङाव दोनलाबाय थायोरा। आरोथ' ना नों राइटखौनो बुंदोंमोन मोजां मोनो थुनथुलियाबो। बिदिबा नंमारगौसो नामा? औ बेखायनोथ' गोसोआव दोरफु खामलिगासिनो बेसोरा। बिखाया गावो खुगाया गेवा लाइक दाट बेफोरबायदि आरोना। नाथाय मानो बिदि जानांगौ दे थांथोंलै आदानि हाबायाव एसे गन्डगल खालामहैथों। आयु गिनायसो मोनबाय आं बेबा मा जायो मानसिफ्राबो गाज्रिना 2 नाम्बारनि मानसि। ओमफ्रायथ' सनाखि आंबोथ' थांनाया थांगोन नोंखौ लांफाथ'लालै। आयु जानाय नङा खोमा मेहेर आंनाबो गोसोआ खें मोनबाय थागोन ना ख्लाब-ख्लाबनो मा जाखो मा माखो। ओहो ओमफ्राय नानि उन्दैयालाय सोरजों थानांगौ जाखो दे? आबैमोनाव दोनलांथ'नोसै ना ओरैनोबाबो थायो। औ नंनायाथ' नंगौ थेवबो नोंबोथ' आरो बेसे लाबाय थानोना नोंनि फिसा नङाबाबो लाबाय थायो नोंबो। दाथ' बिजानै जाबाय नालाय दे जेबो नङा दोनलांजागोन बे। आरोथ' माबा खस्थ' मोनोना नोंबो लाबाय थानो। बिब्दिथ' जेबो नङा मेहेर नानि उन्दैखौ लानायखौ आं जेबो उसुबिदा मोना। नाथायो हजों न'नि मानसिफ्रानो दंहैजोबो हजोंहाय आंहाबोथ' खें मोनोना। अके दे नोंबो थांफानो लुबैथारदों होमबा ना? औ गिनायबो मोनो मा जागोन मा मागोन आं नोंखौ हारसिं हगारहरा एबाराव। हारसिं बहाब्रा न'नि मानसियानो दंहैखायो। थेवबोथ' आंथ' थानाय नङाना आंबो थांफागोन। अके बेबि दे जागोन दे। सनाखौबो खेबसे बुजायनायबावबाय मानिया। ओइ फाग्लि बोराय हिनजाव मानियो नामा? ए सोबाथिनानै बोबथिंनो लुगैलां बिदिखौ। आंनाव बिदि हिनजाव फैनांगौमोनबा लाथारामोनलै आङो। ओमफ्राय आं बायदिया फैबामोनलाय? नों बायदि लिस्टजों लाजायालै बेबायदिखौ मिथिबाय नोंलाय मोजांसो। बे जाहैबाय गाज्रि गोसोजों दाजानाय मानसि। नोंलाय आंनि ओखिसो खेबसेनो लाखिखागौमोन ना नोंखौ। नोंनि बाथ्राया बेलेगब्रा माइनाव नोंनि बाथ्राया बेलेग। जाबाय दे होमबा। आंहा जुदि आदा बायदि प्रब्लेम जानायबा मोनलामोनलै नोंसोर आंखौ रावबो। बेफोरबायदि जानायानो हामजायालै मेहेर। औलै नाथाय बयनाबो आलदा आलदा लाइफ नालाय। बाराबा आंनो लानोसै खोमालै गासैखौबो। सावगोन आं फाग्ला गोनां। ओंखाम खुरैदोरा ओंखाम जाना थांसै ना जोंहाबो सानैजों। नैसो खुरगोन आङो थां होजागोनलै जानला मानला बिदि दाबुंखा नोंबो। गावनाव खारसन जानो लुगैग्रा नै फैथिंलाय। एबार खुरबावगोन हाथरखिया ओंखाम। ओइ मिस। अ मिस नङाना मिसेस। बेबो आंनि ओखि माइनाव हाय रागा जोंबा किउट नुसिनोथ' आरो। थांसै बिदानि हाबायावबो एसे नायनोसै धमाका। नों लाखिनो गोसो गैयाबालाय मा जाखो आदा? थुनथुलि थांखाबायना बेजोंबो जेबो जायाबा आं माबा मोनसे खालामहैगोन र'। ओमफ्रायथ' जुरिमनबो दंखायोना। ओइ जाबाय दे बेजों होख्लायलांसै जोङो आंनि फिसाजोखौ थगायनायनि एसेथ' माबा नांगोन ना बेखौ। आयौ थगायदों सानसोराङा एकदम बिदि खालामनाङामोन बियो। बेखायनोथ' बेनो बोरै बे गुबुननि जावैसो जानो सानखा आंनि जानो जाफ्रामखानानै माने। थुनथुलियाय नों जोबोद मोजां मोनमारो सानसोरां बाबुखौ। आयौ जोबोद मोजां मोनखाबायलै आं बिखौ। दा आंनि गोसोनि एलबामाबो सानसोरांखौनो साजायना दोनखाबाय आङो। दा बेखायनोथ' गुबुन सोरबाया आंनि फिसाजोनि बाहागोखौ सिनो फैहांदों। जों बिमा फिसाखौ सिनायाखै खुनु खोथा गैया। एबारथ' सानसोरां नों गखालालै। आंनि जावैसो जानो गोनांखौ सोर लाबोदों बियो? सोरनि जावैसो जानो सानग्रा सोरनि दं? थोरा बिदिबा आयो जावैसोखौ एसे सरप्राइज होनोसै। आंबो सोंबावगोनथ' बिखौ। सों बिराद रायखादो बिखौबो एसे स्राबनो। बेखायसो जोंनाव फैबाय थायोमोनहाय बियो खुनु खोथा गैला बेनो जाखाथारसिगोन जावैसोआबो। आं फैबाय नोंनि थुनजुलिया सान दाथ' नों मा खालामबावगोन दे? आंखौ इगनर खालामग्रानि खिथेरथ' आं नागारखागोन दिनै। माथो बे हिनजावखौथ' सोफ्लेजोबखागोन आङो।
आयै नोंसोर जेसे हायो बेनिफ्राय थाब थांदो दे थाब थांनो हाबा औ जेरैखि जायाबाबो नोंसोरखौ मोजां मोजां थिनहरफिनगोन आङो नोंसोर जेबो टेनसन लानाङा दे जों टेनसन लानाङा नोंखौ बेहाय जबरदस्ति लाबोबावबाय नुबाय आबा नुबाय बिमानि आखलानो माबायदि बेखायनोथ' फिसाजोआबो बिदि जिद्दि आरो बे न'खराव बिजामादै जानांगौबाथाय गैला नों आबा दाथ' आरो मा मोजां जाबावनो जायखिया जेबो साननांला बोरै साना जानो आबा बोरै साना जानो आंनि फिसाला नोङो जिउआव हाबाया खेबसेल' जायो आबा मिथिदों नों आरो बेखौ मोजां मानसिजों जाखियाबा देनांथ' फारसेथिं दस्रा प्रब्लेमाबा आरो मा बुंबावनो आरो नों जे बुंदोंमोन ना सासे फसायनाय दंबावो नोंहा हाबेलाय सोर जाखो मा मुं बबेनि खाथिनिनो आयै नाथाय दा बेखौ रायलायनानै मा मोनबावनो ना जाला आंनि जिउआव जेबो जाला आं रायलायला बेफोरखौ आरो जुदि बेबो मिथिनानै माबा मोनसे दावराव खालामबालाय खालामनाय नङालै आयै मानोना आंसो मोजां मोनोना बेथ' नङा मा खालामबावनोब्रा आबा ओरैबायदि प्रब्लेमाव फासिबाय नोगो दा दोमाया मा खालामनांगौ आबा मा खालामनो जेबो खालामनांला आयै नोंसोर सिरिल' थांदो दे हाबा जोबखांबा मा बुंखो सिरि थानो नोबाया आबा नोबाया आरो बेखौ सिरि नायबाय थानांगौ जाहैबाय नोंदि बेसे खस्थ' दं बेखौ नायनांगौ आङो नों बुंलाय आबा दानो आरो आंबो हाबा जाहोनो गोसो गैखाथारा बिसोर हाजारनोखौ बन्दुक माबा माबि देखाय आं दंना आबा नांगौबा नों मोजां मोननाय सिख्लाजोंनो हाबा जादो दे आबा माबा मोनसे खालामनि आङो नों आंनि थाखाय एसेबां सानो आयै बेनो आंनि थाखाय गोबां एसेबां अननाय नाथाय मा खालामदो बिसोर आंखौ हाबा खालामथारनांगोन होननानै लिगेल पेपारावबो साइन खालामहोदोंना बेबो मोनसे र' नोंसिना बेसेबां नाम थांगोन दे आयै आंथ' लिगेल एक्सनबो लाखाथारगोन बिसोर आं हाबा खालामा बुंबानो आयु मा जाबावनांगौ दे नोंसोरखौ आं खस्थ' होनो गोसो गैयालै आयै आंखौ गाज्रि दामोनसै दे जेरै सानदों बेबायदिनो खालाममारदोंसै साला बिसोर आंखौल' टारगेट नंखाया आंनि फेमिलिखौबो लाफागोन नंखादोंमोन आङो दे हाबाखौल' जानो होग्रोना ओमफ्रायथ' नोंनि साजेखौ एकदम नरकआव थांनाय बायदि खालामजोबगोन आं आंखौ खस्थ' होनायनि साजाया बेनो खुसि मोनबाय दा गोसोफ्रावथ' बिराद खुसि मोनगासिनो खोमा ना नों बिब्दि बुंबाय दाथासैना दाथ' जोंनावबो फैबाय दसे थानानै आंबो देलायसै नोंबो देलायहैदो आमजे मिथिगौ ना सान आं जि मोजां साजिखागोन दा नोंनि थाखाय असाइस बासाइसनो सान मानो असाइस जानांगौ दे आंबो मोजांथ' आरोथ' आंखौ नुब्ला नों फाग्ला बायदि मोनलायगोनसो देलायबा फाग्ला बायदि मोनदो थोद नों हाजारखि मेकआप दाफब देलाय जेखि गान नोंखौ साजिया आंनि थुनथुलि बायदिथ' जानोनो हाखाया नोङो दिनैनि दिनावथ' बिदि दारायसैना बिखौ आरोथ' बेफोरखौ बाद होदो जोंनि गोदान सिमां मिजिं सुजुनांसिगौ ना बेफोरखौ गोसोआव होदो ओरैनोबाबो दाथ' नोंनि फेमिलियाबो दंफैजोबखायोना आरोथ' मिथिगौ ना सान नों बेनिफ्राय नाथ' नों जेब्लासिम हाबा जोबा अब्लासिम नोंनि फेमिलियाबो थांनो हाखाया खबरदार सना आंनि फेमिलिखौथ' नोजोरबो दालगाय जागोन दे जेबो खालामा नाथाय नोंल' ना एकदम मोजां देलायदो दे दसे थानानै दे हौवा गोदान बायदि नुनांगोन ना आंनि सना सान रागा जोंब्लाबो नोंखौ आं जोबोद मोजांसो नुसिनो नाथाय नोंखौ एसेबो मोजां मोनथारालै आङो जागोन दे नाथाय आंथ' नोंखौ मोजां मोनबाय थागोन ना नों मोजां मोनाबाबो गोख्रै हाबाफ्राबो फोजोबदो जागोन दे सान ओइ बिफा बोरै जाखो नोंनि फिसालायानोथ' नोंनि फिसालाया एसेबां फाल्तु जाखुमानानै दं आं मिथिथारामोनहाय मा नोंनिब्रा जोंनि औ जेखियानो जाया मानो थेवबो जोंनि फिसालायादि एसेबां फाल्तु जाखुमानानै दङ जानायाथ' बिदि जानांद्रायामोन जानायालाय दा नुदों हाबायानो सौफैलायलांबाय एसेबां बायदिसिना साजायनानै मा मोननो एसेबां गिदिर खुंनानैबो मा मोनगोन बेनोथ'लै ओरैबायदि मानसिफोरना बिसोरो नर्मेल नङाना आरो बा जों थांनो नागिरबानो बन्दुकल' देखायखायो माथो बिसोरनि बन्दुकखौथ' बाद हो दा आंहा सिन्थाया गुबुनसो आंनि फिसालाखौ लानानै आयु बिदि सानथाराखैमोनलै आं सोरा बेसेबां सिमां सुजुदोंमोन आं जे सानसे आंनि आबानि हाबायाथ' जागोन आरो मोजाङै मोजां जाथोंसै होननानै जायोलै बिनि हाबा सफैबा सिगाङावबो माबा माबि जाथाय जालुबाय थायो मानो बिदि जाबाय थायोथाय आंनि आबानि जिउआव
जानोलै माबाफोर ग्रह नांनानै दंदां फिसालाना जोंना आयु सम लानानै जोंबो दानगारनोबो रोङासै दा आरो सनिया नुजाफैलायबाय सुनि ग्रह जानानै आबानि जिउआव बिहामजोआथ' नायनो बारा गाज्रि नङामोन थेवबो बिदि जानामोन आरोना बेथ' बे बाव आरो सोरां आरो फिसालाना गुबुन सोरबा मोजां मोननायबो दंखालायबावसोनो मा बेनोथ' खम साला जाबायना दा ओरैसो जानो ना ओरैसो मा खालामबावनांगौ जाखो दे बेथ' बाथ्रायानो डेन्जारस जाबावबाय माथो होमबा औरा बेनो दाथ' मिस्टेकबो जाया नङा जाबाय मा खालामबावनांगौ होमबा बेफोरबायदि हाबाफोराव प्रब्लेम फैबा गोदोनिखौसो गोसोखांलाय लाङोलां बाव गोदाव सोराव गावनिखौसो गोसोखांहैदों बेहाय समुन्दराव थांनानै दंहैयो नों सालाया ओरै जाहाजबो गैया माबो गैया जेबो गैया माबोरै लाबोगोन बेखौ दै गेजेराव ओरैबो फासिनानै दङ गथ'आ माथो खालामबावनो होमबा हाथियारबो दं नालाय बिसिनाव लोगोसे फुरा फेमिलियाबो दंफैजोबो जोंबो एथ' बुंबाय बुजायबाय दा जोंनि फिसालाया बेफोरबायदि राजि जानामोनलै बेनोथ' आरो बेथ' बेसे नरम गोसोआ मिथिखाया होमबा नोङो औ मानसिनि एसे खोथाफ्रावनो गोजावलाबायोना सोरजोंबा गोरोन्थि जाब्लाबो नायनो हाया आरो गावजों गोरोन्थि जाब्लाबो माने बे एकदमबारे फस्थायनाय मोनबाय थाथारो मिथिबायना फिसालाखौ बुजायबायदोंमोनलां बुजिथारा होमबा नोंबो माबा मोनसे खालामदोब्रा माबा मोनसे आइडिया दिहुनदो आंथ' सानबाबो मोनथ'वाखैनो रायलायनायल'जोंबो जालाना नोंलाय मानो सिरि थाबाय थाखो ओमफ्राय जाहोन दंरा सिरि थानायनि मानोना उफाय गैया ओरैबा ओरै जालागासिनो गोसोआ आंना मा होनना फोरमायबावनो दे दा सैथोआबा मा आंनि फिसालानि बाथ' लाखानांगोन लानायालाय मानोना आंबो रावजोंबो गोरोन्थि जानो होआथ' माबाफोर प्रब्लेम दंबावो नामा जेबो नङा गोसो हमथानायनिबो जाहोन दंलै सोरां मा होनबावनो ओइ जादोंना जायाखैरा जाखाबायना आंनालाय थुदोल' मानबेनो सहैनोसै जोंबो औ दे आदाजों ओमफ्राय थुनथुलिनि हाबाखौ नुहैबानो जाबाय दे जोंहा लास्टाव जोंहा जै होननो मोनबाबो जागोन दे बाव आरो बे थुनथुलियाबा बुंना बुङा बेबा माबा खालामहैगोन नायल'ब्रा नों नायल' बे माबा मोनसेथ' खालामखागोन नायल' नों थुदो आंबो गोसोआमानि थाला थांसै आंबो थांसै गोसोफ्रा बिन्दास थांगोन आं लासै लासैनो बेबायदिलाय बोरै हाखो नोङो आंथ' हाथारासैनो माथो अभार सानद्रायो नालाय नोङो माने जोंहा थुनथुआनो थांखाबाय नालाय दहायनो मोनहैबायनो बियो बेखायनो जेबो सानथ'वासै आङो थांसै थुदो ओंखार गारियाव थांसै आङो आदा साननि हाबा मोनजामारसिगोन होनबा गावनि फसायनाय माने बाजै थुनथुलिजों ओइ लामब्रे बाजै जुदि एबार प्रप'ज खालामखायाना गैखाला नों मोनखाला आं बायदि जानांगौरा डाइरेक्टनो आरो जुदि मानियाबा थिखोना लानांगौ आजिखालि गोदोनि बायदि लाजिना थाग्रा जुग नंलाब्रा लाजिनायफोरखौ ज्राब गारजोबनांगौना नङाबा गोसो सिंनि बाथ्रा गोसो सिङावनो थागोनबो बै मा होनोमोनलाय आन्दायगोनबो ओमफ्रायथ' मेहेरनिफ्राय जेबो खालामाखै दा बुंखा आं हानायमानि ट्राइ खालामबाय आरोना दुखु जानो गोनांखौनो खोथायानो गैला दे जावैसो हनै न'नि मानसिफ्राबो नोंना गासैबो मोनफैजोबखाबाय माबायदि जबरदस्ति हाबा होनो नागिरदों नोंसोर रावबो टेनसन लानो गोनां गैया दे नोंसोरबो एसे रेस्ट लाथ'दो जोंनि आलासिफ्राबो मेन आलासियाथ' नोंसोरनो जाहैखाबाय जावैसाबो सफैबाय नोंसोरबो सफैबाय अब्लाथ' गासैबो रेडिबो जाखाजोब्बाय र' दा जोंनिया माखासे आलासिफ्राबो लासै लासै फैसिगोन आरामसे देलायदो जावैसोआबो आइसना बिदिबा हिनजाव गोदान जामारसिगोन नोङो बेनोथ' आं जोबोद खुसि बिदिबा बयबो रंजानायनि गेजेरजों बुंनि आंनि जावैसो गोदाननि आंनि जावैसा न'आव फैनायनि खुसि मोनदों नामा नोङो हो बेहाय जै होफानो बिसोरजों अबाव खुसि मोनलाबायनोब्रा जुरि माबा नुवाखै बडिगार्डफोराबो एसे जै होफानो लुगैलांबाय खोब मोजां मोनथारदों नोंसोर हाजारखि जोयोबाबो नोंसिनि थाखाय हौवा गोदानबाबो बाद दे नोंसोर बिनिफ्राय दानो थांनो मोनथ'खाला जेब्ला जोंनि जुलिया जोबगोन अब्लासो थांनो मोनसिगोन एसे ओंखाम ओंख्रि मा जायो जाखादो जावैसो मोनथिबायना जेबो खमि दोना जों नोंखौ बरायनायाव ओइ बे नोंनि नोंखुनजोआ गोसो गोथारै एकदम गोसो गुवारैनो नोंसिनि जुलिखौ खालामनानै होसिगोन आरोथ' बिदिबो खालामबावाखै आं जे न'खरनि आशीर्बाद गैया हनै गासैबो फैखाजोबबावबाय
फैदों नोंसोरसो लाबोदों दा जबरदस्ति बेबो आंनि थाखाय ना बिसोरखौ जुदि माबा मोनसे खालामोना Hei, जावैसो आं नोंसिनि न'खरखौ जेबो खालामा नोंल' मोजाङै मोजां था नानिजों जुलि जा गैलालै सान माथो खालामबावनो आरो बे हाबाया बोरै जायो आं बोनायनि नों बेवहाय दुलाराजा जादों जों बोरै नायना थानोब्रा जानो थुनथुलि बेयाव ओइ सोरबा दामना होनाय बे गुबुनजों दाजाथों होनाय गाना नों आंनि फिसाजोखौ थौगाना बेयाव आराम हौवा गोदान जाफैदो रथ' ओइ सानजावैसो बोरो सानबोरो ओइ सानमोदला नों आंनि जावैसो जानो गोनां गुबुननि जावैसो जानो नागिरदों बोरो सिखार मानबे गोख्रैनो ओंखार ओइ मा बुंलाबायदों नोंनि जावैसो आंनिसो जावैसो जानो थांगासिनो बियो आंनि ओइ सिरि था नङाबा नोंखौ बारना जोगोन आं नों आंखौ बारनानै जोनो आंनिसो जावैसो जानो थांगासिनोमोन बियो मिथिबाय ओइ जावैसो मा जिरायबाय थादों नों उथि उथि मा जालाबायखो थुनथुलि बिमाया रागासो हाथारलालै आङो ओइ जावैसो खोनादोंना खोनायाखै नों सान आं बेवहाय हौवा गोदानसो जानो नागिरदों स्रायनो आंनि फिसाजोखौ गोसो थोनानै ओइ खोथाया बोरैबा जागोन बे नोंनि फिसाजोखौ गोसो थोआ आंनि फिसाजोखौसो गोसो थोयो सनाखौ खानायाव हमना साबसिन जागोनलै आंनि फिसाजोनि ओंखामनि थोरसिनि बाहागोखौ सेनो फैदों अ माय गड मा जाखो आन्थियालाय आइ सना ओरै फै नोंसोर मा बुंफैदों बेयाव फैनानै बेंगि नामाहाय नोङो मालाय फिसाजोनि गोसो थोनायखौ नों बेयाव लाबोनो मा होनदों नोङो आवाजा गाहायावहाय आवाजा आंनि फिसाजोनिसो जानो नांगौ बे हौवा गोदाना मिथिबाय नोंनि फिसाजोनि नङा आंनि फिसाजोनिसो जानो गोनां बे हौवा गोदाना फैहाय फै हाब बुलायनानैबाबो लांगोन खुनु खोथा गैया मा बुंखो ओइ सानबाबु आंनि फिसाजोखौसो लानो नांगौ नोङो थुनथुलिखौ देख्लालायनाय जागोनहाय खुनु खोथा गैया जावैसो आं नोंखौ जावैसो मानिखाबाय आरो नोंसोर आंखौ सिनायाखै नोंसोरखौ फोजोबस्रांजोबगोन आङो जावैसोआथ' आंनिसो जाखागोन आंनि थैनि बाना जागोन बेवहाय थैनि बाना आयु आरो सोर फैलायखो सोर फैयालै जुरि हनै बिहामजो सासे फैबावबायदां आयु आंनि फिसाखौलाय सोर बिजामादै लांनो नागिरबाय थाखोसै सानलै सान आं थाखानानै नोगो नों आंखौ थगायनानै बेजोंसो जुलि जानो नागिरबाय नोंखौ थौखा थुनथुलि आंनि मोजां मोननायखौ नेवसिनानै नों दिनै बे गुबुनखौसो लानोसै आयै हनै नोंनि जावैसोआ गुबुनखौसो लानो नागिरदों मोना बियो गुबुनखौ लानो मोना सोरबा बुंगोन ना मा सोलिगासिनो बेयाव सार आंनि मोजां मोननाय बियो नोंनि नोंजामादै नङा आंनि मोजां मोननायसो नोंनि मोजां मोननाय आन्थि बे आंखौ मोजां मोनोमोन ओइ नाय खालाय हनै गुबुनजोंसो हाबा जानो नागिरबाय थायो आयु सार नों आंखौ थगायदों लाजियासै आरो फैलायबाय नों थुनथुलि मा मोन्थायखौ लाना फैबावनायखो नों बेवहाय ओइ सिरिथा नङाबा दानो मोखां गन्थं सिनायलायनो हायि जागोन बे दिनै आं नोंखौहाय दिनै बेयाव फैनानै धमकियोनो आंखौ ओइ फैलै फै हो नोंखौनो दा बुद्रायनाय जागोन खिन्थु बे सिख्लायालाय सोर जालायखो ओइ सानथुगोना थुवा नों आंजोंनो ओइ बुरि लाङो फैलाय फै बेखौनो दिनै जोसिजोबगोन हां हिन्जावखौ बुद्रुहाय आइ बुद्रु जेरैखि जायाबाबो जावैसोआ नोंनि नङा मा सोलिखो बेयावलाय जों लाबोफानाय बमा गावना होलै आयै दिगदार दं सानजावैसो जुदि नों आंनि फिसाजोखौ नागारनांगौबा दिगदाराथ' एबार नोंसोरसो जासिगोन ओइ मैथा हाजिजि खोथा गैया खौसो बिदि होनबावदों बियो ओइ मानि दावराव-दावसिलै मानि गैला खिन्थु सोरां हनै दावहासो नांसिगोन ना मायोलै हामा जाबावनांगौ जुदि मा जामारखो हो थुनथुलि नानिया बेयाव बिमायाबो बेयाव माने थुनथुलिया जोंनि हाबाखौ गोसो थोयोमोन दा हाबा जासिगोनखाय दुखु मोना फैबाय खोमालै मा सनामोन बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे मोजां मोनदोंबा आरोना बिदिबा लाइकखौ होनो दाबाव लोगोसे कमेन्टबो खालामनो बायाबा खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिनो फैयोलै जोंना लोगोफोर दुखु सुखु गासैबो मिक्स आरोना एखनबा समाव बेफोरबायदिनो आरो जों फैसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला नोंथांमोना नेना थाथ'लायदो बयनिसिमबो लाभ इउ बेनिफ्रायबो सनामोन दे बिदिबा बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो दे दाबा आरो मा गन्डगल सोलिबावगोन बेखौ नोंथांमोना नायबासो मिथिसिगोन बिदिबा नेना थाथ'दो मानोना थुनथुलिया गाबनानै ओरैनो नायगार थाग्रा नङा
두그치야 답을 타가 농등 나은거 버튼 나은거 딘들리네 가람 바디 가람네 그 타기야 나만의 전화문나 ဟုတ်ပလားအငါတို့အားတချင်းကြကြလုပ်ကြီးဟာဘခုအဆုံးမိုက်ခိုင်ရပါစီလမ်ပရိဇာနေ 와우 레아르는 바지에 차시 풍야 동피 미쿠 마마문 지에 나이는 근드라 나나나나나나나나 오에 산지렁이 하바나 ပါစီကဒန်မနဟန်မနဟန်နီဇွေ